जों साइमान खा जों नुखा ससियेल मिडिया बिथिंजों काई जों बायथां जों दिनै गोबां बरक थाङै जों नुखा जे थांनाय लाय थांनाय जातारि दिसानो जेबाबेखे हरनि 2000 no फरकसा वान जैदा फानि बरक सिटी प्रसादा फानि फरकनि अफिसार न जेबाबेखे बुलि खलाय बथारका आबो जों कुनु मतेफोर आबो जों सह्य खालायमालिया दिनै जों आबोनि बागै जों खादु लायो जों अ मान्दाय आमचायो दिनै गोबां मानसिनि ती प्रसारक दाखुते बुजों दिनिओ ओ खादुमान फुनुगै दिनै जरा त्रिपुरानि सरस्वती दप्तर दिनै जों अबनो मेसेज राननायो जों तुमुनो ओ जे उमाइखौ थानायनो सुकान दादा जों तुमुनो हासि एबा अबनो से तेब जदिनो माजरा गदब तंगा अबनो जदि रियां हंगाय जों दिनै अ मैसिम बाथाग्लाक जों सारा त्रिपुरा तेब जों हर जों सानाय तै जों अबा हायकनो सानानि मुचङो तै बुसक जों ती प्रसारक जोंजाखिनाय सिनि ती प्रसारक जों गोबां मा जराव जों नुखा सिनि अफिसार गद रक बुथारजाक माने कुनु जास्टिस माया आबो सिमिया थानाय 22 दिन सिनि ती प्रसारक बरि रक कुनु सेफ करिका जेबेखे दल के बरक एकदम ब्रुटल रेप खाइनाय बुथारजाना नाय मरक बे बुथारजाक मरक जों आमाइखौ नुखा आबनि कुनु जास्टिस माया हुनि बागै हास्तिनि जत लुकुरन थानि जों अबनो सानांगौ जों हाजि जों दाउ थानसा खाइनाय जों सिनि जे जास्टिस नि बागै जों जत खरां माथि सालायसनाय जों दाबो नि नानि हिनानि जरालिया मुनि बागै जों जत थानसा खाइनाय सिनि जे जास्टिस नि बागै जों मा सानाय इभेन भारत सरकार बसिनि जास्टिस न रनानि बागै मा चाइतकनाय आं तिनि ओ ससियेल मिडिया नि माध्यमे जों अबनो जों तिनि सानान नायो जों जास्टिस माया हंगाय जों ती प्रसार कमरि थामै चनैख्या मुनि बागै जों जत फायि जों दाउ थानचां लायनाय सिन चावबानो जों माखला लिसनाय सिनि मान थाइनो जों सानानि बागै जों केमनो लासिनाया जों केमनो जों किनाया मुनि बागै आं तिनि चेलेन्ज खाइ सानांगौ जों तिबि कुमनो जुदिनो सुकान्त दास त फासिर जागि हंगाय अबनि आन्दोलन बाथाग्ला तेबो जों आगामी दिन जों बृहत्तर जों तेबो सारा त्रिपुरा जों हर जों सारनाय आमाइखौ जों दिनै वाइट टेप नङैबो जों दिनै तत खरस तत जों दिनै जों खरां हरनांगौ जों हामबाय सारा त्रिपुरानि बर' रक ये अमा हाइजा साथोबि दक खाइजां माने गाइसा अफिसाव दंखोतै गाइसा अफिसार आसुगै दंखोतै जों जे जोंनो माने बुथारजां माने दक खारजां माने अबनो हयते जों जास्टिस माना बागै मुक्ति माना बागै जिनि बर' रंनि जे दुखु खस्थ'नो जों फियंनानि बागै जों दिनै गाइसा रेलि मा खालायगया तङै हिनबा थानाय अमो जे अर बुथारजां माने दिनै जमैतियाखै बरनि बागै जों जास्टिस नायो तङै हिनबा दिनै सुकान्त दास बाहायके अमो हायके बुथारमा बर' मनुष्यनो बुथारसि माया तक सा तक दुई रंनो बुथारखाय जों जरिमाना नांगौ दिनै सुकान्त दास दिनै बर'नि बर'नो बुथार बनि जास्टिस जों मा नायनाय मा रोनाय जेसेबाबो अब जों मा साननाय যতটুকু जों मायसा पर्यन्त जों अब जों सलिनो दंनाय सुदो दिनैसिनि मान्दाय सिमिया जों सारा त्रिपुरानो जों खालाय दङ अबहाय जों माने जास्टिस सानै दङ जों मानानि नांनाय
তিনি বসুর জমিতে কনইয়া তিনি অনেক বরিং থং জলাং থং তিনি অনেক থাংনাই কুসুং কুসুङावनो बहायनो अबहाय बुथारजांमानि जों जास्ति माया अब एकदिन जों जास्ति मानाय तिनि बर' जतनो जों एलार्ट मा दंनाय जों इउनिट मा दंनाय थानसा मा दंनाय जों साना थांखाय थांनाय सेप्टेम्बर हायो जे बांलादेश जे हिन्दू मुस्लिम रक रलायमानासै चिनि तिरफोरानि जे बुबाग्रा जास्ति सानै दङ बिनि आइन कानुन सानै दङ हकाय जों दङै तिनि तिरफोराव चिनि अब जास्टिस मायांना नांनाय अब जेहेतु केन्द्र सरकार थं राज्य सरकार थं अ जास्ति न रनानि थं आं तामनाय आं DWF सेन्ट्रल कमिटिनि अंगनाय DWF नि वार्किं सदस्य बने बागै दिनै जास्टिस पुरन मारनाय पुरन अंनानि थं आसंना हामबाय